Saat ini tam nutai arwa benar kaja ka. जों तिनी बेनार थेबमानि कारन हके जों टेप सेकन्ड थेपना दंमानि इंडिया सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट बाय जों जखन एकॉर्ड पाई एकॉर्ड था जों साइन खालायलायखा आरो ओ साइन खालायथानि जिनि डिमान्ड दङ जे जिनि सिरि सिटिनि मुकुमु जे नारनानि बागैनाय जिनि बसाबुति रक काकु बुखरक जेटा बलंनि तक्सा तक्तै नुगियामानि रकनो नुगनानि बागैनाय ओ जाओ जों कायसा स्ट्रेक्चर खालायखा जे ओ लोकेशन न जाहाते जिअलजिकल पार्क निनि मुसा मायुं सिबुक तक्सा तक्तै तनिनानि जागा खालायजानानि बागैनाय ताइचिनियाव सुदो अब सिमिया अब जखन खुलुगमानि परिबो गोबांबा पोस्ट ग्रेडिंनि फेनो अब चिनि तिप्रासा सिक्ला चालाय बरनि न अब कायसा बुक तंनाय बरन अब माननाय हायनि बागै जों बेबाग वान संमानि बिसिंति नाय तिनि ओ जागानो जों सिलेक्शन सिगांबारे खायजाकमाना तिनो बेनावनो जों फाइमा थेपालायखा जों तिनि अब दलनै फाइजागरावबो ओइ आंबाय ताइसिनि पिडि ग्रुपनि प्रेसिडेन्ट स्वयं फाइजाक ताइसिनि अरा मेम्बार्स केडार्स गारगिनि बररक फाइमानजाक फाइका जों ओ जे गाहामनि लामा खालायनानै थानि ताइ अब तेबो जों कलबुना मुसुङो गानागिनि आमचाइनि लुकुरकनो तै फातानि लुकुरकनोबो जे बुफां वाफां जुदि बुफां कायसा तानखांके 10टा बुफां कायदि ओंखाय सिनि लांमांनाय सिनि एनवायरनमेन्ट प्रोटेक्ट तंनाय तै सिनि जे तक्सा तक्ति बलंनि जे मानि न ताबो थालायदि बनो सेफ खालायदि अब सिनि गाहामनि बागैसे ओंगो आसायो जों बनो सेफ खालायनो नांनाय अब जोंनो दायित्व नाना नांनाय मेन उद्देश्य ओंखाय सिनि आबन बागैनो जों तिनि ओ जागानो जों सिलेक्ट खालायखा ओ जागायाव जाहाते मुसा मायुं तनमाननि डिपार्टमेंट वाइज अब सेंट्रल गवर्नमेंट इंडिया गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट नि थानि जों प्रपोजल लिजा तेब अबिसुङो जों किछुसा हामबाय मायाफारो इंडिया प्राइम मिनिस्टर ऑनरेबल नरेंद्र मोदी जी नि सेंट्रल गवर्नमेंट नेतृत्वे त्रिपुरा नि त्रिपुरा डॉक्टर प्रोफेसर मानिक साहनि नेतृत्वे जे ताबुक सरकार तङै दङ जोंनो जे मतिखाय तिनि तंकसंग जोंनो किफिलि तुबि फैका ओ तंकसंग किफिलमानि यागलो ताबो गोबांमा प्रोजेक्ट जेंनानि बागै या प्रेसाय दङ अब बेलायखना हामबाय बर गावनो तेबो नायकलै जोंनो जाहाते तंकसंग हामखाय थां तंमाने तैनाय जिनि दाबिरनो दायदिनो इमप्लिमेन्ट खायनो होननाय जों वानसुगो तै दाते दितनो इमप्लिमेन्ट खायनो बागै सरकारनो कयजागो जाहाते जों ओ जागारावो जेकुनु जागावो केसे केरांनिया वइनो चिन मान थारनो मान थानान तैनाय जों चिनि ngै जों कबक जावता mas kapiro ini jaga banar kai santi sanse ri mani abo kaise sini simane sinang ni mukumono sang narak nani bagai abo sri sitini simeno sang abo mai phayo tongi phayo o to sang kapiro bolong abo turut pai tong khatabe o turut pai tong mani bagai no sang tini kaisa song lai mani bising kai sang tini o jaga kai sopaika ang asa phayo jor tono sang no o jaga wo state government central government sang o accord ni bising tai agreement ni bising tai sini jotong tong o jaga wo sang kono kata phai stan mani ya o agreement ni bising tai na sang obna khaina ni tabli tong tabu ya abuni bagai no ang to central government ni ini Narendra Modi ini ni state government ni ini borong gonang manik saha borong ni thani ani koimani tongo sini je agreement ono dakti no implement khaina ni bagai approve khaina ni bagai borok ni thani ang koimani